वेलकाम टू DVlog माने आं दोङो दा तेलुगु रायजोआव जितु सालानि ना बानायना आसामाव थाङो माबोरै थाङो बेखौ नोंथांमोना खोन्थागोन नोंथांमोना नायलां भिडिअसिम थौदो दाना भिडिअखौ लागायनोसै ना मा बुङो र' फंसे बाथ्रा माने भिडिअखौ ओरैबायदि खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम माने भिडिअखौ इथिंनिफ्राय बोथिंनिफ्राय उल्टां फाल्टां फिदिंबाय था नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय बेनि थाखाय नोंथांमोना शेयार जेसेबा हायो शेयार खालामबानो जाबाय बाखि जियानो जायाथो नै आबैखौ नायदो मा खालामदो माने नै आबैनि जाहोना जाबाय ना फानबायदों माने पंकज ना बिखौ माने जोंनि आसामाव फाननो थांबाथाय सासे मानसिया बिदि फाननो हानाय नङा माने गुवाहाटीनिफ्राय लाबोनांगोन ओमफ्राय लाबोनानैसो फाननांगोन माने नै ओरैबायदि ना माने पंकज ना जि नायानो जाथो जेनेबा सालानि नानि भितराव माने नै जायगायाव एभेलेबेल नै नानि नामा दा बर्तमान 100-150 मान होगोन आरो जेनेबा नै आबैया 100-150 होनोबा जों माने गामियाव जुदि बायनो थाङोबा केजि 150 टाका 200 टाका नांगोन मानो होनबा नैयाव बानायो जि जायगायाव बानायो नायलाय माने नै फुख्रियाव जेनेबा नाखौ फिसिनाय जायो आरो जेनेबा नै पंकज ना रौ ना सान्दा ना इफोरखौ माने नै फुख्रियाव बानायनानै ओमफ्राय मथा मथि 7 मानि उनाव देरो नाया देरबाथाय थिखांनानै बेखौ माने जेनेबा जोंनि आसाम बबावबा थाङो आरो जेनेबा बिनिफ्राय पेकिं थांगोन माबायाव कम्पानियाव पेक खालामना माने जायगा थांगोन आरो बेनो गुवाहाटीनिफ्राय लांनानै गामियाव फानो गामिनिफ्राय जों मोनो बिदिनो माने जों सानोमोन मा माने जितु पंकज ना बेखौ माने हागरनिफ्राय थिखांनानै माने जोंनि आसाम जा फाननो लाङो होननानै सानोमोन आरो जेनेबा माने बि जायगायावसो माने बानायनानै अन्ध्र प्रदेशआव माने साइड कम्पानियाव थाङो आरो नैबे जिनिसा मा नोंथांमोना मिथिगोना नैबे जाबाय खासियाव माने नै अन्ध्र प्रदेशआव तेलुगु रायजोआव माने खासियावनिबो आंखाल गैया माने नायलाय खासिवा जेनेबा दा गोदोनाखौ सिङाव सोना लादों मानसि थाबाथाय खासिवा गियोसो ना लाजियो मिथिया माने नुदों आरो नायलाय मानसि गैयाबाथाय लाखै दिहुनगोन माने गोदोनाखौ बोरै ओंखारबोदों नायलाय बिराद सैतान नायलां खासिवखौ माबोरै मा खालामो खासिवा नायलाय थांनाय माने नै मा होनना बुङो तेलुगु रायजोआव ओरैबायदि माने फुख्रि दं बिराद फुख्रि दं माने खासियावबो माने बुंनो नाङा बिराद खासियाव आरो गिदिर खासियाव दं माने नैबे एकवानो नङा बिनिसाय आरो बांसिन गिदिर मालाबा गिदिर मोनबा नोंथांमोना खोन्थिगोन दे टेनसन दाला जिहेतु तेलुगु रायजोआव माने खेबथाम माइ गायो जानोबा बिसोरनि जितु माइ गायनायनि दल थायो मानसि बिथिं लामाव सासे माने दलनिफ्राय सासे मानसि थागोन ओमफ्राय खोथियाखौ माने लारियैनो लामाव दोनो जों माने मानसि थांलाय फैलाय खालामनायनिफ्राय माने फैसा लायो माने बिसोरनिया माइ गायबाथाय थिं लामाथिं माने सासे मानसि थांबानो माने फैसा होनो गोनां जायो माने बिसोरनिया नियम फार्स्ट टाइमावथ' जों मिथियामोन नालाय जों माने बाजाराव थांदोंमोन जेनेबा बे टाइमाव बाजाराव थांनोबा जों बाजाराव थांनाय समाव इसोर गैयामोन जेनेबा जों बाजारनिफ्राय बाजार खालामना फैबाथाय ओमफ्राय बिदि जोंनो बिबा जों मिथियो आरो जेनेबा बेयावनो मिथिनायसै माने जों होनबायासै माने जोंनाव फैसाया जोबजुना फैदोंमोन बाखि जियानो जायाथों माने साउथ इन्डियाथ' मिथिखायो माने नारेंखल दंफांनि बिराद नारेंखल दंखायो होननानै माने नैफोर नारेंखलाव माने दाम गैथारा माने जोंनिथिं नारेंखला ओरैबायदि दाम मागो दमासिफोराव 100 टाका 80 टाका जायो नैफोराव माने 6 टाका थाइबा बिदिल' दा माने दामा नैयाव माने नैनिफ्राय जेरावखि जाया माने नैनिफ्राय लाबोनानै बायना लाबोनानै माने नैयाव माबा जायो
साफा खालामो जिरनानै बिदि खालामनानै माने फेक्टरिफोराव थाङो फेक्टरिफोराव थांनानै चक्लेट बायदिसिना ओमफ्राय नारेंखल थाव बिदि बानायो आरो माने नैफोरनि आरो जितु जेमान फैसा गोनाङानो जा मालिकानो जा जियानो जाया मानोथो माने नैसिनि बाइकफोरा दामि लाया माने हिर' हन्डा बिराद खम दामि बिराद बोराय मेट थांनाय गारिफोरखौ लायो नैथिनि मालिकफोरखौ हमनो हाया जे नैथिनिया मालिक फैसा गोनां होननानै जोंथिनि मालिकनियाथ' खौराङानो बेलेग नैथिनि मालिकखौ हमनो हायानो माने जितु मालिक ना माने लेबारफोरजोंनो मावखागोन माने जितु माने तेलुगु रायजो बा गामि बिसोरनि न'फोरा माने ओरैबायदि मोजां मोनसेबो माने नर्मेल न' गैया आरो जेनेबा साब धालाय गोजा गासैबो खिन्थु साब धालाय जाबा मा जानो इसोरनि खिन्थु लेट्रिन टयलेटफोरा माने थाया बांसिनावनो थाया माने 100नि मथा मथि कमसे कम 80% थाया माने 20%ल' थायो माने जानला मानला लामा जिंफोरावनो आरो लागायना होयो आरो जेनेबा इसोरनो माने माहाय मोजां बांसिन धनिफोरनियासो जानो माबायो मानसिफोराथ' ओरैनो धनि गोजायानोखा जानाय लोंनायफोरनो न'फ्राथ' बिराद साफा खिन्थु बे मिथियानो आरो लेट्रिनानो बिराद लामाफोरावनो लागायनाय इसोर बेनो नैखौथ' सिनि मोनगौ जानांगौ नै बिथांखौ प्रभास एक्टर साउथनि बिथांनि न'आ नैनिफ्राय बारा गोजान जाया 20 किल'मिटार मालाबा नोंथांमोननो खिथिगोन माने प्रभासआ इयाव ओरैबायदि माने फेमास बुंनो नाङा आरो जेनेबा बिनि बार्थडेयानो जा जियानो जा माने जेथिं थाङो माने बिनि पस्टारल' माने टाउनाव बिनिल' पस्टार बिनिनो माने माबा राज सोलियो आरो माने बियाव बि दा माने बि न'आव थाया 20 किल'मिटार बि न'आव थाया हायद्राबादाव थायो बियो बेखिनियानोसै मोजां जुदि भिडिअखौ मोजां नाङा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो जाबाय बाय गुड बाय